किडनि। आं नोंखौ लानानै बेरायाबा सोरखौथो लानानै बेरायनांगौ हे? आयु नंगौ नामाहाय आंनि जिउ। है साला लेथ्रा रिल्स नायै नायै खर'आनो थांबाय नोंना। बेबायदिखौसो सोलोंबाय नोङो। गारिखौ गोदान बायखो ना सेकेन्ड हेन्ड लाखो? माथो नायब्ला गोजाम गोजामबो नुलायलाङो। हैद नैबे बलथुआ माब्लाबा गारि फुराना सालायग्रा मानसि नामा? हनै रंफ्रा जे गुजोबलांबाय। है बे रं गुनाया श'रुमाव गुनायसोब्रा। श'रुमाव बेसे गोबाव गोबाव गारिया गोदोसोनानै थायो बेखौ मिथिगौ नोङो। साला एथ' मोजां बेरायनो लानानै थांनो नागिरदों, बाख्नायनांगौसो, माबा आंनि गारिखौसो बखिदों। जंखायदोंसो दा आंलाय। आच्छा नोंना नोम्फायाथ' जा खिरखिमोन, माबोरैथो गारि बायना होखो फालाय? माबोरै बायदों मानो बायदों बेफोरखौ नों गासिबो मिथिजोबनांगौ नामा? बेखौबा माबोरै खिन्थानांगौ जाखो? आमाया जे गावनि गारिखौ आंनो सुनोसो हरदों। आदा बलथु आदा बलथु, हनै आइसक्रिमा, आं मिथिखाया आंनो आइसक्रिम बायखा। हाय फाग्लि, आंना दिनै केस गैया थाखाया। आरो बेबायदि आइसक्रिम दखानदारफोरनाव फनपे थाया गुगोल पे थाया। थांखु बायनानै जानो, बिरि बायनानै सोबनो सिफियाव थाखा गरसेबो गैया, आरो बेनो आइसक्रिम जाहोबावनांगौ। आइसक्रिम जानानै मा खालामनो? जोंनो ना गुसु जायगायाव थांखागोन। बहा लानानै थांनो नोंलाय आंखौलाय? थौदो दसे शिलंआव आराम बेरायनानै फैनोसै। मोनाबोबा आइया आंखौ बुगोन ना? थै जाम्बि, मोनाबायो नामा? शिलंआना हनै बेवहायनो नै थांबाय नै फैबाय आरो। नै साला हारामजादा, शिलंआ एथ' खाथि नोंनो सोर खोन्थाया? खाथियानो जा गोजानानो जा, सानसेल'सो गिदिंनानै फैगोन ना जों। गारिनि थावाल' लामा ससेयावनो जोबना होथोंसै। साला गारि नुनायखाय लामानिफ्रायनो गाखोना फैफाबावबाय बेबो। आच्छा दे बुंलाय नों आंखौ मोजां मोनमारोना? आं नोंखौ जा मोजां मोनो। नोंनो आंनि जिउ, नोंनो आंनि बिखा। हाय रे आंनि लिभार। नों आंनो जेबो जाहोलाबो, बेबायदि लानानै बेरायबाय थानोसै आरो आंखौ। है रलै, शिलंआव थांग्रोनि ना। शिलंआव सहैबा मा मा जानो मा मा लोंनो जाबानो जाबाय लोंबानो जाबायना नोङो। रना थौ, आं नोंखौ शिलंआव लानानै जा थांनो गोसो जादों। शिलंआव सानैजों मोजां मोजां जायगायाव रिल्स खालामगोन ना। जोंनाथ' बेवहाय जा गरम, एसे गुसु जायगायाव थांनानै आराम बेरायनानै फैनोसै ना। अह शिलंआव सहैबायगोनलै, माथो एसे गुसु गुसु मोनलायलायथारदों। हेद हेद, अखाया बहानिफ्राय हाब्रबलायखो? हैद साला हारामजादा, सिखारगोन ना सिखारा नोंलाय? आहा बाबासोलाय माथो। हारामजादा, सोरजों शिलंआव थाङा नोंलाय? बहाथो थांनो मोनखो शिलंआवलाय? थांनायनि सिगां नोंनो ना फोजाग्रोबाय आंखौ। हाय बाबा, नोंनि आखायाव मानि बालथिं बेलाय? आरो आंनि सिफ्रालाय मानो सिलाजोबखो? हैद, सिमाङावसो हासुफ्लांबाय नामाब्रा आंलाय। अ दैजों सारजानानै नोंनि बे सिया सियाबा गोरानै थागोन नामा? हा, नोंसोरबो माबायदि मानसि, माब्लाबाबो नोंसोरजों सान्थि मथन उन्दुनो मोनमारालै। ओइ साला गारा, टाइमखौ नायदों नों खयथा बाजिखो? बेबायदि गरमाव माबोरै उन्दुना थानो हायो मानसिफ्रा? छे, एथ' मोजां सिमां नुनायाव माबायदि मानसिलै नों, धंस' खालामना होबाय आंखौ। गोख्रै सिखार साला हारामजादा, गोख्रै सिखारनानै बाजाराव थांनानै साहा पातजों सिनिजों लानानै फैलाय। थोननाया जे नङा, सोरबा साखरसो गावनि जाखानाय साखर बायदि थिनखायो। माबायदि मानसि नोंलाय, उन्दुनाय सिखारजेननायनिफ्रायनो खामानि थोनो। इ जेनावबा गाव बिराद खामानि मावग्रासोलै मानसिया, बुंनायफ्राथ' सानसे सानसे ओरैबा खावब्ला ओरैबा खावब्ला बेराय बेराय फोजोबग्रा मानसियानोसो। थां थां थां, गोख्रै थां, मोखां सुनानै गोख्रै सिनिजों साहा पातजों लाना फै साहा फुदुंनो। सोरनि दखाननिफ्राय लाना फैनांगौ? बे मिथिसारनि दखाननिफ्राय लाना फै, थां। दाना गोदान दखान हमलायबाय साला, गासिबो दखानावनो बाखि खालामना गारबोजोबबाय। गोदान गोदान बाखि जायै बाखि जायै थांनोनो हाला बेजों। जेरावबो बाखि जानानै बाखि खालामना दोनबोजोबनानै दाना आंखौ थिनहरदों नङा होमबा नों खरस लायनो? नोंनि बेबायदि बाखि जानायनि थाखायनो दखानावबो थांनो हाला, बाजारावबो थांनो हाला आङो। दखानदारफ्रा नुबानो आंखौ हमना बुनो नागिरो। बेखायनोथ' गोदान दखानाव लायनो थिनदोंलै आं नोंखौ मिथिसारनाव। बेनाव दाबो बाखि खालामफेराखैना आं, थां लाय बेनावनो। बाखि गोनां दखानदारफ्रा नुब्लालाय आंहा बुजाय आरो, नों बाखि जादों नों थां। है बेबायदि नङाब्रा, आं सासे बैसो जानाय मानसि। लामाफ्राव माब्रैबा दखानदारफ्रा लोगो मोननानै लाजि फोनाङोब्ला आंहा मान सनमाना जोबना थांगोन ना? आंहाबो मान सनमान दंना, बेखायनो आं नोंखौ लायनो थिनदोंब्रा। इस, मान सनमाना जेन'बा गावनाल' दं, आंहा गैया जेन'बा। आं मानसि नङासो, मान सनमान गैलायै। साला बाखि जानाय समाव मान सनमानखौ नुला सेरफिन बोराया। है थांदोलै थांदो, नों दाबो गथ'सोना मानसिया, एसे एनै बुजाब्लाबो नोंहा जेबो जाया, मान सनमानबो थाङा नोंहा। नुबाय माबायदि खोथा बुंदों। जाबाय जाबाय दे, बांद्राय गिदिर गिदिर डाइलग होनांबाय थाला। थांदो थां, गोख्रै लानानै फै। माबायदि मानसिलै, मा उफाय आंलाय? हेलमेट हमनानै लायनांसिगोन, माथो उफायबाव।